राजखान्थियाव मोनथाम जिराद दं। दा जोबोद गोजोनथावनि खौराङा बेनो नेनानै थाबाय थानाय सावथुनखौ दिनै रिलिज खालामनो आखायाव लानाय जाबाय। जोबोद मोजांनि खौरां। आं आसा खालामो गासिबो बिथांमोनहा नायनानै मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामगोनखौ आं मिजिंथियो। आं बेखौ आङो दा होनोबा मेन लिडआवनो आंनि माबाया माबायदि जादों नोंथांमोननि फिल्माथ' थारैनो जोबोद मोजां जादों। बेवहाय जोबोद मिनिं गोनां गोथौ डायलग्सफोर दं। माखासे स्ट'रि आरो कनसेप्टफ्रा आदा सपननि लिरनायाव जोबोद मोजां जादों आरो गासिबो। नोंथाङा गोबां सावथुन गाबोबाय बेनिफ्राय बेनिफ्राय स्क्रिप्टखौ बुंनो थाङोबा बिराद इउनिक। आं दिनैसिम खालामबोदोंब्लाबो नैबेयाव साबसिन मोनदों आङो एसे। दा एक्सननि होनोबाबो माखासे फायारिं खालामनाय, माखासे ब्लास्टिं खालामनाय बेफोरो रियेल बायदि नुनो मोनजोबदों। बेवहाय जेबो VFXनि बारा माबा नङा, बाहादुरि नङा खमथारनि। बेयाव जाखिनि देखायदों अरिजिनेल बायदियानो नुनो मोनजोबगोन बेयाव। औ, गोबां बाहागो लादों। गासिबो पाब्लिकफोराबो जोबोद सापर्ट होदों। साइडनिफोरा फैनानै मोनसे हारिनि थाखाय जोबोद मोजां आरो बे। गुबुन जायगायावबो देखायगोन। देखायनाया जायगा दाथ' आं होनजोबनो रोंला बबे जायगायाव देखायनो थाखाय। औ, आं दाथ' बेखौनो गासिबो नायफै, बे फिल्मखौ गासिबो सापर्ट खालामफै। नोंथांमोननि सापर्ट खालामनायावसो जोंनि इन्डास्ट्रियाबो जौगालांनो हायो। नोंथांमोननि सापर्ट गैयाबा जोंबो दावगालांनो हानाय नङा। आं बेखौनो होननो सानो।